जाखांनायनि उनाव नोंथांमोननो दिनै मा मा दाथ' आं बुंनो सानो आरोखि जोंनि कुसुगाव बिसिटिसिया जोंना थाकामपुर दा बेनि गेजेरावहाय केलेंकारि जाबोदों गोदोनिफ्रायनो जाबोनाया आंबो मिथिगौ आंबो गुदियावनो थाबोनानै आं मावबोदों दिनैसिम जोंनावहाय मोनसेबो डेभेलपखौ मावनानै होआखै आरोखि दा बेनि गेजेरावहाय माखासे ओरैबायदि केलेंकारिया फैदों आरोखि सोरनिबा बिपिएफनि न'खराव इउपिपिएलआव थांनो मोना इउपिपिएलआ बिपिएफनाव थांनो मोना बेफोरबायदि मोनसे जोंनावहाय परिबेसा जागासिनो दं आरोखि दा बेनि गेजेरावहाय जोङो लुगैयो आरोखि सासे राजनितिकनि आं सोरखौबा उकिलखौ आदा उकिलखौ सोरबा इएम सोरबा गिदिर गोलावफोरखौ बुंनो थाङा आरोखि गासिबो लेभेलावहाय जोंनावहाय जानाया बेनो आरोखि गावजों गाव नारलायनाय खिन्थु गोजौनि मानसिफ्रा बेखौ समाधान खालामनांगौआ गावसिनिसो बिथा दा बेनि गेजेराव बिथा खालामनो हायियाव इउपिपिएलखौ जोङो 100% नुहुरबाय दा गावसोरनो बुहुल मावसे मावनानै दिनैसिम गावसोरनो फर्जायाव लाबोनो हायि बादि नुहुरबाय आरोखि दा बे फर्जाखौ बबे नोजोरजों इउपिपिएलखौ देरहागोन बेखौ आंबो नुहुराखै दा जोंनि गामियावथ' 100आवहाय 20% मोना बिसोर दा बे आंनि खावलायनाय आरोखि होननानै दि बुंदोंमोन प्रमद बर' सारा सिगां बिटिसि इलेक्सनाव न'खर न'खर सोरबाफोर साख्रि मोनबाय बेबायना दाथ' जोंनाव मिसा बेफोर खोथाफ्रा गासैबो गोदो समावबो सोरखौबा सिगिनाय उरन दाननो होननाय सोरखौबा माबा मोनसेजों सोदोब होनानै धमखि होनाय बेफोरजों दासिमबो साक्सेस जायाखै आरो दा नोङो साख्रिखौथ' दुराव दोन बे बिटिआर सरकारनो बहा साख्रि होनो हागोन थाखा लानानैसो फरायसोदों दाथ' बुंनो थाङोब्ला जों गामियावबो दङ माखासे थाखा होनानैसो साख्रि नागिरनाय मानसिफोर दा आं बेखौनो खावलायनो सानो आरोखि बिटिआर सरकारा मावनो गोसो गैयै बादि नुहुरबाय आरोखि आं गोसो सिङाव मानो होनबा जोंनि गामिखौहाय समाधान खालामनायावहाय जोंनि हेल्प खालामसेयाव जोंखौनो नासयनाय आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकारखौ देरहागोनखौ जों नुहुरखायाखै रोखा होमबा बिथांमोना फरेस्टआव साख्रि होनो होननानै फैसा लादों बे फरेस्टआव ना एनजिअ होखो दाथ' गावसोरथ' फैसाखौ लादों लानाया फरेस्टआव मोनगोन होननानै दाथ' ओरै सिखोना जाहारनि ओरै वाइल्ड लाइफआवहाय खामानि मावगासिनो दं हिसाबै दा बेयावहाय बिथांमोना फैसा खांहोदों बिटिआर सरकाराव फेरेंगाया दा बिथाङा होनो हायो हाया नोंथ' बेखौ नुहुरजोबनो हाला दा बेल'नो आरोखि बिथांमोनहा दि बुंबावदोंमोन जेरैबायदि रायजो राजाफोरनो बिराद बायदि बायदि आसनिनि गेजेरजों जों क्लाब होजोब्बाय होननानै बेखौ नों मा फोरमाय आसनिनि गेजेराव आं मोनसे खोथाखौ क्लियारै खालामनो गोसो जायो आरोखि आङो बिटिआर सरकार दाजेननायनिफ्राय आङो मोनसे स्किमबो दासिमबो मोनाखै आङो बिटिआरनि एकर्डआव आंनो आगान होबोनाय एकर्डजों आं लोगोसे गामिखौ आं दाबोदोंमोन दा दिनैसिम बिथांमोना आंनि न'आव मोनसे मा होनो बिदिखौ आसनिफोर होनानै प्लेन्टेसननि खामानि आंखौ दाख्लै भट खाथियावसो बुरखायफैनानै लोगोसे आरो आंखौहाय बिदिनो दा लिरग्राफोर दं नालाय आर्टिस्टफोर बिसोरखौ लिंहरनानै हाखु दाखु मावहोदों आरोखि दा बेनि गेजेरावहाय दिनैसिम बेफोरबायदि खामानिखौ बिसोर बुहुलाव दामावथों आं बेखौ खावलायो आरोखि सोरखौबा बुरखायनो दालुबैथों खिन्थु बिटिआरनियाव गासिबो थगायनाय प्लेन्टेसनखौ होनबा गावसोर लिस्ट खालामफैनाय हिसाबै नों मोनबाय नामा प्लेन्टेसन दि नोंनो होनो होननानै बुंदोंमोन दा बे प्लेन्टेसनखौ मोनबाय नामा नों आंथ' गैया दासिमबो बे मोनसेबो बिसिनि हाबायानो मोजां गैखाया आरोखि खालि थगायनाय दा बेनि गेजेराव आं खावलायनो लुगैयो आरोखि बिटिआर सरकारा आंखौ दुखुमोन दामोन थेवब्लाबो बिटिआर सरकारखौ जों गामियावहाय एक्सेप्ट गैला आरोखि